जथिन बसुमतारीया तामिलनाडुआव खामानि मावनो थांनानै गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ। सनितपुर जिल्ला बातासपुर हालामनि सिङाव थानाय 5 नं थुरिबारि गामिनि थागिबि जथिन बसुमतारीया नखरनि हालोदनि थाखाय तामिलनाडुआव दान मोनब्रैसो सिगां खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय थांनाय समबारनि हराव हरखाब प्रेसार स्ट्रक जाना गोग्लैनानै खर'आव गोब्राब जोखोम जायो। लोगो लोगोनो गभर्नमेन्ट कयम्बाटुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला रां रुफा गैयैनि जाहोनाव डक्टरफोरा मोजां फाहामथाय होआखै आरो हस्पिटालनि सुबुंफोरा हिन्दी रोङैलाय गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङ। फोरमायनाय बादिब्ला बेरामिजों थाफाग्राफोरनावबो रां रुफा जेबो गैलिया आरो कम्पानि बिगोमायाबो खनसेबो नायहैयाखै आरो हेफाजाबबो होआखै। बेनिखायनो बेरामिखौ आसामसिम लाबोनानै मोजां फाहामथाय होनो थाखाय रायजो राजा, बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम अनसुंथाइनि थाखाय खावलायहरदों। हेफाजाबनि थाखाय 8823506336 एबा 6026917411 नाम्बाराव खौरां लानो हागोन। एकाउन्ट नाम्बार 3605652028 CIF 892557059996 IFSC SBIN 0002049 Account holder name NANDI BASUMATARY। बर' हारिनि जेरै बड'लेण्ड निउसखौ दैथायहरनो हाग्राफोरनिसिम जोंनि बे 5 नं थुरिबारि गामिनिफ्राय जों रायजोनि जानानै साबायखर थाबाय। लोगोसे जोंनि सारा बर' हारिखौ आं मोनसे खावलायनो सानदों, जाहाथे दिनैनि बे जोंहा मादैनि न'खराव मोनसे जाब्रबथाय, बिराद गिदिर मोनसे जाब्रबथाय जानानै आदैया तामिलनाडुआव गोब्राबैनो लोमजानानै बिनि खर'खौ सिन्थाय अपारेसन खालामनो गोनां जानानै दङ आरो दा हालोदाबो जोबोद गाज्रि। लोगोसे न'खराबो बेफोरखौ नायनो थाखाय एकदमबारे अबस्था गैया। लोगोसे रायजोनि हायावसो थालायलायनाय अबस्था। बिनि थाखायनो रां रुफानि बेलायाव जेबो बिस्रा राहा गैया। बे बेलायाव आं जोंनि बर' हारि हिसाबै दा दिनै मादैनि जिथु हालोदखौ नायनानै जि एसे रायजोफ्रा बर' हारि होननानै साननानै जि एसे थाइसे थाइनै 10, 20, 50, 100, हाजारसे सोरबायदि जाथिखौ साननानै, हारिखौ साननानै जि एसे दान बान्था होनो हायो मादैनि न'खरखौ रैखा खालामनो थाखाय, आं बेखौनो जोंनि बर' हारि बयबो अनसायगिरि बिथांमोननिसिम एसे रायजोनि जानानै आं एसे खावलायदेरनानै लोगोसे मादैनि न'खरखौ रैखा खालामनो थाखाय आं बेखिनिसिम नैबे जोंनि बड'लेण्ड निउस दैथायहरग्रानि जुनै बर' हारिखौ एसे खावलायनानै आं दिनै बेखिनिखौनो खावलायदेरबाय आरो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে, তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।